एसे डिसेबल पार्सनफोरनि नैथि क्रिकेट टुर्नामेन्ट नैबे चिरां जिल्लानि रौमारि फिल्डआव जागायदों एसे बेखेवगिरि महरै बाहागो लाबाय नोंथाङा मा फोरमायगोन जे दिनै जे डिसेबल पार्सन बिथांमोननि नाजानायाव अल बिटिसिनि जे क्रिकेट टुर्नामेन्ट बे खुब मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि आरो बे बाख्नायजाथाव मोनसे हाबाफारियाव आं जे बाहागो लानो मोननानै बेखेवगिरि महरै आं खुब गोजोननाय मोनदों डिसेबल बिथांमोना जाबादि गोसोनि बोलो जे फोरादों तो बेखौ जों मस्ट वेलकाम खालामो आरो डिसेबल बिथांमोननि जे नाजानाय जे खामानि मावनाय दिनै जुदि जों नायनो थाङोबा सारा बुहुमाव डिसेबल बिथांमोननिफ्राय गोबां कन्ट्रिबिउसनखौ जों नुनो मोनो जाबादि इन्डियानिफ्राय जुदि नायोबा आर्चारी शीतल देवीमोन ना बिथांमोन बादिया माने आर्म्स गैया आखाइ गैया नाथाय ओरैबादि मोजां बिथांमोना बियो मा खालामो बोरला गावो आरो थिग बेबादिनो नैबे जिहेतु अल चिरां डिस्ट्रिक्टनि जे डिसेबल पार्सन बिथांमोननि जे गेलेनाय बेनिफ्रायबो मोजां गेलेगिरि ओंखारगोन होननानै आं मिजिंथियो जम्मु काश्मीरनिफ्राय जाय आखाइ फारनै गैयै सासे मानसि आमिर हुसैन होननाय तो बिथाङाबो दिनै सारा बुहुमावनो सासे मुंदांखा सासे गेलेगिरि महरै बिथाङा आथिंजोंनो मा खालामो क्रिकेट बल खुबैनाय मानाय बिथाङा गेलेयो तो बे हिसाबैनो नैबे अल बिटिसिनिफ्राय जाहाथे मोजां गेलेगिरि ओंखारो आं बेखौनो मिजिंथिदों जोंनि समाजाव माखासे डिसेबल सुबुंफोरखौ जोंनि समाजनि मानसिफोरा बारा इनिशिएटिभ लाया माबायदि इनिशिएटिभ लानांगौ आरो गोसो थिखांनांगौ होनना सानो जे डिसेबलफोरनि जे मोनसे पजिशन जों बेखौ इनकारेज खालामनांगौ आरो बे बिथिङाव आं खावलायगोन जे बिथांमोना जों जाबादि समाजाव डिसेबल होननानै जायफोरखौ जों एसे माने नासयनाय जायो मुगैनाय जायो बा बायदि बायदि बिथिङाव बिथांमोनखौ माने उदाया होननानै जायखौ साननानै लानाय जायो नाथाय बुहुमाव दिनै डिसेबल बिथांमोना गोबां कन्ट्रिबिउसन होलांबाय बे हिसाबैनो गभर्नमेन्ट बिथांमोननिफ्रायबो जे डिसेबल पार्सन बिथांमोनखौ जथेस्थ' नोजोर होनांगौ गोबां माखासे स्किमबो बानायनांगौ बिथांमोननि थाखाय बिथांमोननि जिउआव जाहाथे गसंथानो हायो तो आं बेखौनो मिजिंथिगोन जाहाथे डिसेबल बिथांमोना जाबादि जोंनि समाजाव कन्ट्रिबिउसनखौ होबाय थादों स्टिफेन हकिन्समोन बादि तो बिथांमोनखौ जोङो गोरलै मानसि हिसाबै साननानै लानाया जोंना थिग जानाय नङा ओंखायनो बिथांमोनखौ गोजौ फारसे दावखोलांनो जाहाथे बयबो इनकारेज खालामो आं बेखौनो रायजो राजानि सिगाङाव आङो खावलायगोन